Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sunu mundo gulu pulu cupu cupu tong tham kedeni ni kedan umse video poram bahana tapi tong tham ucap dini video ko jadi naik interested lah. Ailang nasikan. Ang dini sunu dini ang mense gedan recipe lang fitting ada. Local daw songna ting nang nang mana. Ang ma badi songna jaya, ma badi songna ni film ni jauh. Bikun ang nang muni saya share bernai ting ada. अच्छा हमको सिखा रिया है Solahku hidup panen takai nang solahku kan bay. Nungaplah tu ang bikap sabarku bu. Alainasi denemun, mitirena alainasi denemun ang goromo. Nungaplah tu ini setelah kan baru nungaplah tu bi goromo. Suka kan dalam bayar ini. Alainasi denang sulah perku bikam sa perku longkong tu tanani milang baru mah gorom makan ang lebih sirna. Mungkin kan eksta. Ingkainya tu selalu bifur kepadu. Tania ang ma badi songmani jahuya ang ni setelah orang. Ketau saya belau. Ningkang muna movie nang ada. Ang jeri badi songman jaya jahang family ma badi songman jaya. Bikin ang temu ni sirau share kalau nanti tu. Selalu let's go. Tonei saraiku ang hekabai biau ang syari gamasti ini nanti sungsai omprai ang biau pias beniprai ada ruhun bikau digli baru syari gamak lampai omprai biau ma logel dau local chicken omprai biau isse alu labang to bikau syari gamak lamnaga to jengha saria segeding zabai da biau tawang nisi taw sotasa omprai ang da biau taw bayar ma biau ang use खालामदों refined थावखौ सि बांसिन जायो आरो मा एसे ओंखायनो थाव होबाय दा बेनि उनाव थावखौ दसे दोंनो होनानै आं बेयाव सारिगा मा खालामसै आं दा थावा दोंबाय ओमफ्राय आं बेयाव दा पियास हरनोसै चलो पियासखौ होना लानोसै आं चलो और ada rusunku hornasi arma चलो मोजाङै yang dikit ओमफ्राय आं केमेरा हमनोबो एसे डिस्टार्ब जायो हारसिं नालाय ओमफ्राय नै एरग्लिबाय सारि गामा खालामबाय आं बेखौ आंनि स्टाइलावसो दै सोरबा चिकेनफोरखौ गलायनानैसो लायो आरो मा थावजों आरो आं दा जाहा दा फ्राय फागानो रिफाइनफोरखौ इउज खालामो आरो बिस्किटफ्रा एसे जाया आरो बिसोर जाबा थाव गुबै जाबा एसे माबा जायो सारिगा मा खालामबाय ओमफ्राय आं बेयाव हरगोन हालदै हरनोसै आं जागोनदां हालदै होबाय आं बेयाव मोजाङै मोजा कलरिंग अब आएगा ना मजा देखने में तो इतना सुंदर लग रही है तो देखते जाओ पियासफोरखौ आं एसे मोननायनि दसे खोबना दोनो आरो मा दसे आं बेखौ खोबना दोनो A few moments later तो आं बि जाबाय दसे ओमफ्राय बिखौ दिहुनबाय तो बिनिफ्राय बिखौ एरसै आरो मा नै जाबाय पुरा खामस्राबाय एसे खामदों आरो तो बे समावनो जों दाना बेयाव हरसिगोन जोंनि लकेल चिकेनखौ आरो मा चलो देखते हैं वाव केमेरा हमनायावसो डिस्टार्ब जायोलै हारसिं मानसि मोजाङै होबाय जों दाना गेसखौ एसे खमायनानै लानै ओमफ्राय एरदो वाव मजा गन्दा मोजां फैदों बेकग्राउन्डफोरखौ एसे इगनर खालामदो आरो मा बेबायदिनो जायो आरो मा स्टाइल खालामनानै दिन्थियाखै आं मेकआप सना पाउडार लानानै मानसिफोरनि बिदि साइज नङा मा नङा गेस जानाय चिकेना मा होनो पाखरा साइज नङा मा नङा होननानै आं बेयाव स्टाइल दिन्थियाखै आरो मा जेरै दं बेरैनो सिम्पोल मोनसे सिम्पोल खोथा बेयाव बेरे लाजिनानै मानानै मा लाबजानो आं जेरैबायदि सङो बेबायदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव एसे शेयार खालामना दोनथिबाय आरो बेयाव बारा साजाया जायनि चिकेनफोरखौ बेबायदि लकेल चिकेनफोरखौ संनानै जानानै मा लाब गावसोरा जेबायदि संना जायो बेखौनो शेयार खालामना दोनथिबाय आं नोंथांमोननि सिगाङाव गासै एरग्लिबाय ओमफ्राय आं बेखौ एसे स्टप खालामनानै दोनसिगोन आरो मा
एसे गेसखौ खमायना लाबाय दसे बेखौ खोबस्राना दोनबाय थ' दसे सम 5 minutes later. थ' दसे सम जाबाय ओमफ्राय बेखौ आं दिहुनबाय दिहुननानै आरो एरस्रानि आरो मा दसे सम जाबाय नालाय एसे खामस्रानाय बायदि जाबाय आरो मा दा बे समाव आं हरनोसै आलु दंखायोमोन नालाय आलुखौ हरबाय आं दाना नै आलुखौ लाबाय होबाय ज्रेव गेसखौ खमायना लादोंमोन आं एसे बारायफिनबाय ओमफ्राय बेखौ सारिगा मा खालामनांगौ फारसे आखाइजों केमेरा हमबाय फारसे आखाइजों चिकेनखौ एरगासिनो ना ओंखायनो एसे डिस्टार्ब जायो आंनि थाखाय गोथाव जादों आंनि थाखाय गोथाव जादों नोंसोरनि थाखाय जायाखैबाबो दा मा बुङो जानोसै ओरैबायदिनो संना जायो आरो मा जोंहा नोंसोरो मुगैनोबो हागौ बेबायदि संना जाया माबा संना जाया माबोरै जाया जानांगौ नाथाय जोंहा न'आव आं बेबायदिनो न'आव संना जाहोनानै दङ आरो बेखौनो जासाबनानै हेपिनो जेरैबायदि आं जारा फाग्ला मानसियानो बेबायदिनो रंजा गोजोननो दं आरो बेखौ आं एसे स्टप खालामना दोननोसै होनानै ना मा बुङो एकदम बेखौ स्टप गुड नाइट खालामबाय आं बेखौ A few moments later. जाबाय बेखौ आं आरो दिहुनबाय दिहुननानै आं बेखौ एरस्रांनोसै आरो मा खामस्राबाय दा आं बेयाव मोजाङै बेयाव आं संख्रै होआखैमोन नालाय संख्रै होनोसै संख्रैखौबो एसे खम होखायो जोंहा खम जाखायो नालाय संख्रैखौबो खम होबाय एसे ओमफ्राय नै बेयाव बायनाय एफ्रिडे मस्लाखौ गरम मस्ला बेखौ होनोसै एसे ओमफ्राय होनोसै नै गोजा मस्लाखौ होबाय गोजा मस्लाखौ होबायलै आं एसे होबाय ओमफ्राय आं होगोन बेयाव दै होनोसै आं मा दैखौ एसे गोबांनो होसै ग्रेभि खालामनांगोन ना बेयाव आं एसे होना लानोसै बेखौ थानायखौ होबाय आं लुनानै ओमफ्राय बेखौ फुल पावार होनोसै आङो दाबायनानै ओमफ्राय बेखौ खोबना होनोसै गुड नाइट खालामनोसै ना मा बुङो दसे दोनथ'नोसै ओरैनो 5 minutes later. आं बेखौ आरोबाव बोखारनानै नायबाय आरो ओमफ्राय एसे दैया माबादि जादों होननानै ओमफ्राय बेयाव ग्रेभियैनो दोनगोन नालाय ओंखायनो आरो अरखौ एसे गोसा होबाय थाबाबो एसे नांथाबाय थायो नालाय ओंखायनो एसे दसे थानानै ओंखायनो बेखौ एरबाय थादों आरो आङो थ' एसे जाहांबाय जानायालाय ओमफ्राय बेखौ आरोबाव खोबना होफैनोसै आं दसे सम थ' बिखौ आङो आरो खनसेबाव नांथाबाय थागोन होननानै ओंखायनो आरो खनसेबाव आङो बिखौ एसे नायफैबाय आरो ओमफ्राय एरना नायबाय ओमफ्राय जाहांबायानो जानायालाय एसे दैखौबो दोनगोन नालाय एसे रिसि थाब्लासो मोजां नाङो नालाय लकेल दाउखौ ओंखायनो आं एसे ग्रेभियैनो एसे दैखौ पुरा रानथाब होआ आरो बिदिनो एसे दै लाव लावनो दोनगोन आरो बिदिनो थ' बिखौ आं दसेबाव आरोबाव खोबना दोनफिनसै
5 minutes later. थ' फाइनालि गाइस आं बिखौ आरोबाव बुखारनानै नायबाय आरो ओमफ्राय फाइनालि पुरा जाखाबाय आरो ग्रेभि एसे दै लाव लाव रिसि दोनगोन नालाय ओंखायनो दाना आंना जाबाय आरो लकेल दाउ संनाया थ' बेखिनियानोमोन आरो बेयावबो जाबाय आंना दाना बिखौ गेसखौ अफ खालामनानै दाना दोननोसै आरो थ' फाइनालि गाइस आंनि संनाया जाबाय आरो लकेल दाउ संनाया ओमफ्राय दा आं जानोसै ओमफ्राय दा आं एसे सान हाबहां जाबाय आरो ओंखाम जायाखैमोन नालाय आं एसे जानोसै आरो ओमफ्राय आं दा ओंखाम ओंख्रिखौ आं एसे लादों आरो ओमफ्राय दा खनसेबो जाबहोनगोन होननानै टिप मारिगोन होननानै केपासिटि ओंखायनो आं बेखौ जाग्रोनोसै आरो मानोना दिनै आं जायाखैनोमोन आरो बे शुटिङाव थांनानै ओमफ्राय सानसे थानो गोनां जायोना ओंखायनो उखैहाबनो थ' ओमफ्रायनो जि जाबाय आं संनानै जाबाय आरो मालायनि बायदिथ' मारै जागोन गावनि संनाया जिखुनु मोजांबाबो गाज्रिबाबो टेस्टि नङाथे गावनि संनाया टेस्टियानो जाखागोनानोखा बे मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि न'खरनियानो बयनियाबो गावनिया गावनि जाखायो आंगो जाखायो आरो जेसेखि गाज्रि जाया मानो गावनिया गावनि जाखायो ओंखायनो आंबो एसे जों माबायदि सङो आं माबायदि सङो जोंहा न'खराव बा आं माबायदि संनानै जाहोयोबा आं माबायदि सङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं एसे शेयार खालामना दोनथिबाय आरो बे भिडिअखौनो नोंथांमोनहा सोरबाफोर गाज्रि मोनोब्ला खेमा खालामदो थ' बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय ओमफ्राय जा गरममोन ओमफ्राय बे सानावसोथ' गरमखाना पुरा गरम जोबखा आरो दाउलायाबो गिसिब्रबायसै बे आं बेयाव मा होनो बेयाव चिकेन संबाय थानायाव आं पुरा ओंखायनो नोंसोरनि सिगाङावसो बे सलाखौ गानदों आरो एथ' गरमब्लाबो भिडिअ खालामनो थाखायनो थैगोनलै थ' बेखिनियानोमोन थेंक्स फर वाचिं नै आं भिडिअ खालामनायाव मादि खालामनानै नायदोंमोन हारसिंनि केमेरा हमो नालाय खम जारला